फ्रेंड्स बरायबाय Bodo Job Info official YouTube चैनेलाव I hope नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। आसाम पुलिस गोदान official notification रिलिज खालामबाय कनस्टेबल ABUB फरेस्टआव ग्रेड 4 आव दामानि थाखाय होदों। नोंथांमोननो डिटेल्सखौ लाबोदों आरो ग्रेड 3 ग्रेड 4 आरो लोगोसे फरेस्ट आरो लोगोसे BTC सेक्रेटारि बिनि सायाव माबादि आपडेट एबा सेलारि मानो होनो हायाखै BTC सरकारा आरो टेट रिजाल्ट होनो गिबाय BTC सरकारा नामा तो बेनि सायाव गोबांथार कमेन्ट्स फैदों दा बेखौनो जों कभार खालामगोन नैबे भिडिअनि गेजेरजों बेनिफ्राय BTC हियारिं दंबावो बेनि सायाव मा जागोन नेक्स्ट लेभेलाव बेनि सायावबो जों सावरायगोन बेनो जाबाय दिनैनि लेटेस्ट आपडेट दा गोबाव खालामा जों थांनो फार्स्टआवनो अफिसियेल वेबसाइटआव दायो जों फैबाय SLPRB जाय फंबायमोना बिनानावमोना कनस्टेबलाव SI आव ग्रेड 4 आव फरेस्टआव एप्लाइ खालामदोंमोन दा बिनि गोदान अफिसियेल नटिस फैदों बेनो जाबाय SLPRB आव दा बेखौ जों डिटेल्सखौ नायगोन बेखायनो भिडिअखौ नायजोब जाहाथे मिस्टेक जादोंब्ला नोंथांमोना मा खालामनांगोन फंबायमोना एडिट खालामनो हानाय अपसनखौ मोनफिनबावबाय फिन खनसेबाव चान्सखौ दा बेखौ नायोब्ला आसाम सरकारा एबा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इयुथ्सखौ एसेबां अनदों नोंथांमोना मिथिखागौ जे जेरै खोथा होनाय एरै बाथ्राखौ माने फालिगासिनो एबा खामानिखौ मावगासिनो दा बेखायनो एडिट खालामनो हासिगोन नोंथांमोना 1 मार्चनिफ्राय 5 मार्चनि गेजेराव एडिट खालामना ला नङाबा एडमिट मोननाय नङा जुदि गोरोन्थि जादोंबा जेरै कनस्टेबलाव SI आव ग्रेड 4 आव फरेस्टआव ड्राइभाराव जेल वार्डाराव आरो लोगोसे APRO लेभेलाव गोबां रोखोमनि पस्ट फैदों आसाम स्टेटनि आन्डाराव हाजार पस्ट आरो बिनि इन्टारभिउआ इलेक्सन जोबनाय उनाव जागोन अके बेनो जाबाय आसाम बिधान सभा इलेक्सना नोंथांमोननिया मेयाव जासिगोन आरो मार्चनि 14-15 नि गेजेराव MCC नांगोन बेखायनो दा आसाम सरकारनि आखायाव हमना ला 14 आरो 15 डेज हालागै आखायाव दंबावो बिनि गेजेराव आरोबाव बिथाङा 5000 टेटआव साख्रि होबावगोन बेनो जाबाय आसाम स्टेटआ नाथाय जोंनि BTCआ मा जागासिनो दं आरो BTCआव साख्रि होनो हानाय पावारा दिसफोरावसो थांबाय नामा बेबादि टाइपनि गोबां ससियेल मिडियायावहाय जोङो नुनो मोनगासिनो दङ दा बेखौ गभर्नमेन्टआसो मोनथिसिगोन जे होनो हागोन ना हामारा नाथाय बेयाव जोंहा बुंनांगौ गैया मात्र जों इउसआ नेदों जे साख्रि नांगौ ग्रेड 3 जा ग्रेड 4 जा दा जियानो जा जों थांनो अफिसियेल वेबसाइट जोंहा PTCनियाव दा जों फैबाय सेकेन्ड आपडेटआव बेनो जाबाय BTC टेटनि डकुमेन्ट्स भेरिफिकेसना जोब्बायमोन 18 फेब्रुवारियाव नाथाय बिथाङा बुंनाय बादिब्ला इलेक्सननि कन्डिशनखौ नायना होगोन बुंबावदों जेब्ला इलेक्सन जाहां जागोन अब्ला मोनथिबावगोन नाथाय बिथांनि बुंनाय स्टाइला जे इलेक्सननि सिगां होनो हायै बादि कन्डिशनखौ बुंदों माने सिगांनि सरकारा इलेक्सननि सिगां होनानै माखासे बेले बेजे जादों एबा एसे रिक्स दङ बे टाइपनि बाथ्रा बुंदों आरो एंगेलावहाय अब्ला बिथाङाबो माने टेटनि रिजाल्टखौ होनो हानाय बादि कन्डिशनाव गैया दा जुदि मेरिट लिस्टआव दङबाथ' टेटखौ होनो हायो जेबो गिनांगौ गैया मानोना लिगेलि फैबाथ' बावहाय बुंनांगौ जेबो गैया 984 साख्रि मोनखागोन जेराव 13,000 बेयाव माखासे रेजिस्टार केन्डिडेट दङ नाथाय बिनि गेजेराव खायसे आसामाव साख्रि मोनलांबाय एबा गुबुन एरियारि आसाम पुलिस गुबुन पस्टआव मोनलांबाय 13,000 गैया आरो बे 13,000आबो अनलि बिथांनि समस्थियावल' नङा बे जाबाय अल BTC आवसो नालाय बेखायनो जेबो नङा 984 आव जायनोखि मेरिट लिस्टआव मोनगोन बिथांमोनासो साख्रि मोनगोन थ' दा BTC सरकारा नाथाय होनो हागोन ना हाया दाथ' होनो हायै बादि कन्डिशनासो दङ इलेक्सन जोब्बासो होगोन बादि आरो बिथां हाग्रामा चिफ सार बिथाङा बुंनाय बादिब्लाबो इलेक्सन पार जागोन होनना बुंदों एबा इलेक्सन बारगोन होनना बुंदों डेट मिन्स मा बेनो जाबाय मे आरो जुनावसो माने बेखौहाय हैनो हासिगौ आरो दा बेखिनिखौ जों मिथिथ'बाय दानो जों थांसोलाय BTC सेक्रेटारिनि सायाव आरो लोगोसे जोंहा जेनोखि दङमोन फरेस्टनि सायाव प्रेस मिट होनायखौ जों नुनो मोन्दों बेनो जाबाय BTC सेक्रेटारि अके नैबे BTC सेक्रेटारिया गासै 420 पस्टआ दंमोन बिनि गेजेराव खायसे एडिआरियाव साख्रि मोनलांबाय पुलिस लेभेलाव मोनलांबाय जानो हागौ बिथांमोना रिजाइन होनानै गुबुन जब मावहैबाय दा दाखालि प्रेस मिटआव जों नुनाय बायदिब्ला BTC जेनोखि सेलारि मोननो गोनां अलमस्ट 6 मान्थसो जाबायगोन बिथांमोनाबो सेलारि मोनाखै बिनि थाखायनो बिथांमोना गभर्नमेन्टखौ रिक्वेस्ट खालामदों जे सेलारि प्रसेस खालामनो होननानै प्रेस मिट होनायखौ जोङो ससियेल मिडिया बा निउसाव जों नुनो मोन्दों दा बेखौ नायोब्ला सेलारि मोनाखै बेनिफ्राय गोबांथार सर्सआव मोननाय बादिबा नैबे 13 मार्चआव फिन खनसे केस नांनाया माने हियारिं दं होननानै खोनादों दा बावहाय मा जायो माबादि रिपर्टआ ओंखारो बै समावसो मोनथिसिगोन जे बेनि सेलारि जागोन ना जायाबा साख्रिया थागोन ना थाया 13 मार्चनि गेजेरावसो बेखौ मोनथिगोन माने जेब्ला हियारिंआ जायो दा बेखौ जों मोनथिबाय बेनिफ्राय फैबाय फरेस्ट जेनोखि फरेस्टआ 414 पस्टआ दंमोन थांनाय बाराव होलांनाय दा बिथांमोननि जेनोखि सर्सआव मोननाय बादिबा सेलारियाबो बिथांमोना जायाखै 6 मान्थसनि जायाखै रेगुलार सेलारिया नाथाय प्रफेसनेल सेलारिया बेथ' डिपार्टमेन्टेल वाइसआव माखासे रेभिनिउ थायो नालाय थ' बिदों होदों जानांगौ नाथाय रेगुलार सेलारिया दासिमबो जायाखै होननानै सर्सआव मोननो हादों बा जेरैखि फरेस्टआव साख्रि मावो बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला दा
दा बाथ्रा जाबाय बेयावबो केस सोलिदों नामा फरेस्टनि सायाव बेखौ बारा आइडिया गैया नाथाय मोनसेल' बाथ्रा जिनोखि गोबां माने सर्सआव मोननाय बादिबा जिनोखि एक्जिस्टिं साख्रि मावखाबाय माने हमना ला एक्जिस्टिं साख्रि मावखाबाय बेनिफ्राय जुदि हाइकर्ट केसफोराव जुदि इनभल्भ थायोबा माबा मोनसे जिनोखि गभर्नमेन्ट साख्रि मावखानायफोरा एसे प्रब्लेम जानो नागिरो बेखौ खिला फोरमायदों आरो नैबेवहाय हमना ला सासे मानसिया साख्रि मावखादों बेनिफ्राय नैबेवहाय माने केस गेलेगासिनो दङ बाव जुदि केसआव जुदि दंफायोबा एसे प्रब्लेम जानो नागिरो फिउचार लेभेलाव बे बाथ्राखौ बुंदों आरो इनडाइरेक्टलि ओंखायनो आइ होप गासिबो समजों लोगोसे मोजां जाना फैथों देन बेनिफ्राय फैबाय दानिया नेक्स्ट लेभेलाव बेनो जाबाय नोंथांमोननि साख्रि बेनो जाबाय ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 दा बेखौ दाखालि प्रेस मिट बुंनाय बादिबा BTC चिफ बुंनाय बादिब्ला जे बेखौहाय नायबिजिरगासिनो दं होनना बुंदों जे प्रमद बर'नि सरकाराव जि साख्रि होलांदोंमोन बेखौ नायबिजिरगासिनो लिगेलि नायदों होननानै आरो ल' अफिसार दङ बिथाङा रिपर्ट होबासो माने प्रसेसआव फैगोन बेबादि टाइपनि बुंदों आरो नाथाय बेबो आफ्टार इलेक्सनसो जागोन माने इलेक्सन बारगोन होनना बुंदों इलेक्सन बारोबाथ' हमना ला जुन आरो जुलाइआवसो बिनि प्रसेसा जाहैगोन नाथाय बे केन्सेल जागोन ना जाया बिथांमोना डाइरेक्टलि बुंनो हायाखै आरो केन्सेल खालामनाया इजि नङा मानोना रिटिन एग्जामल' जानाया फाइनाल स्टेजाव फैयाखै बेथ' लिगेलि इलिगेलि खोथा ओंखारथ'आ दायो बर्थमान जेब्ला एपइन्टमेन्ट मोनो अब्लासो लिगेल इलिगेलखौ बुंनो हायो नालाय दा एग्जाम जालांनाय बेखौ केन्सेल खालामनांगौआबो इजि नङा आरो केन्सेल खालामबा इयुथ्सआ गोबां माने जावरिखांगोन गोबांथार माने खस्थ'जों एग्जाम होबोदों जेराव खस्थ' मस्थ' फिस दाननानै एग्जाम हैनानै जेनोखि दोनदोंमोन दा बेबो जुदि ओरैनो दैयाव थाङोबा इयुथ्सनि थाखाय गोबां खहा दा बेखौ